friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननो थाखाय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंसोर इन्टारेस्ट दंबा नायबानो जाबाय। जोङो आंनि बिनानाव सानै आरो आं वाक मर्निं खालामनो थांनाय समाव रावखौबो नुवाखै। वाक मर्निं खालामनाय मानसिफोरा माइ गायनानै मेंदों जानो हागौ, बिनि थाखायनो जों रावखौबो नुवाखै। स' नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो। जोङो दा वाक मर्निं खालामनो थांदों। नायलांबाय थादो। जोंनि गामिया बांसिनानो हानि जौ खान्थाल। जोंनि गामिया समायना सोमखोर समायना मोजां। नायलांबाय थादो। नै आङो बिबार बारिनिफ्राय खांख्रिखला जोला बिबार खानानै लाबोबाय। दा आङो बेखौ जो बिबाराव फुननानै होनांगौ जाबाय, एबा माने क्रस खालामनाय जाबाय। दा होमबासो बे खांख्रिखलाया फिथाइ थायगोन, फिथाइ थानानै गिदिर जागोन। दा बेफोरखौनो जोङो फिथाइखौ देरनाय लोगो लोगोनो जोङो फायखारिनो हरगोन एबा फानहैनांगौ गोनां जायो। बेनोसै आरो। आबैया हाथाय मानजिगासिनो। बाहाय जोङो दैमायाव दुगैयो। नायलांबाय दैखौ। बैयो जोंनि दुब्लि बारि, बाहाय माइ गायो। माइ गायनानै जोङो बोसोरसेनि जानांगौ आदारखौ जमा खालामनानै लायो। बैयो जोंनि एमसानि फुख्रि। दा जोंनि गामि जोंथिंजाय अखा हागासिनो। नैबे जोंनि दैमाया। जोंनि गामिया बांसिनानो औवाजों बेंखनजोबनाय। बिफां लाइफां बेखौ मा बुङो? दिग्लि बिलो होनो। बैफोरो खिजुर बिफां, नारेंखल बिफां, फाख्रि बिफां, औवा बारि, बेफोरनि सिङाव जोंनि गामिया दङ। बैयो बाथौ मन्दिर, नैबे दैगांखि। बर' गामि नालाय सेर सेर खान्थाल बिफां थागोन, गय बागान थागोन। खान्थाल फिथाइखौ नुनानै जानोसो लुबैसोबाय आङो। मा खालामदों आबैया? दे सुबाय था। नोंसानि खान्थालखौ मालाबा लांफैनांगौ र'। नैबे गोखा केरेला बिफां। फिथाइ दंसोयो गोखा केरेलाया। नै जानोसो लुबैबाय आङो। बैनो दुब्लि बारियाव आलि दानगासिनो। एफा गरमाव जि जोमो आबौआ। गोजांदों बोराय मानसि ना। ओइ बेरायगासिनो। एफा फुङाव गय गायो आबौआ। आबौ? जोंनि आबौआ दा खामायगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आदाया खांख्रिखला सिङाव खांख्रिखला खागासिनो। थालिरखौ मोनजागोन आदै माहानिखासो ना। थान्दा थान्दा बारहावा मोनजायोना, आरो गोसोफोरखौबो थान्दा मोनो। बैनो गथ'फोरा गेटआव जगासिनो ना बोनगासिनो खोमा। बिमाया मैगं खादों। न'खौ मोनफैसिगोन जों दा। दे लाखिनोसै लोगोफोर। बाय।